Hello guys, बोरै दं? दिनैनि भिडिअआ कमेडि बा बिदि एलबाम मिउजिक भिडिअफोर जानाय नङा। दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ जागोन। नै जों दा थांनो ओंखारबाय। ओमफ्राय सरि आं दिनैनि ब्लग भिडिअआ मा ब्लग भिडिअ जागोन आं बेखौ बुंनो बावबाय। दिनैनि ब्लग भिडिअआ जादों बयज हेयार स्ट्रेट खालामनाय। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। नाय जों थांगासिनो दं। नै जों दा थांगासिनो दङ। ओमफ्राय बेनो आंनि फार्स्ट ब्लग भिडिअ। ओमफ्राय आं एसेबां मोजां रोंबाङाखै, थेवबो जेसेबांखिनि रोङो बेसेबांजोंनो आं बानायबाय। स' नोंथांमोना बोरै मोनदों कमेन्ट बक्सआव खोन्थाहरदो। ओमफ्राय आं लोगोनि इन्ट्रडाक्सनबो होनो बावदों। स' आं नेक्स्ट भिडिअआव आं लोगोनि इन्ट्रडाक्सनबो होगोन आरो बेयो बहा थायो बहानि आं बेखौबो नोंथांमोननिसिम लाबोगोन। दायो नोंथांमोना नायलांबाय थादो। बिनिफ्राय लोगोफोरजों गलमा मोनहैखाबायमोन। आं लामा ससेयाव भिडिअखौ लायासै, सानबायखि डाइरेक्ट भिडिअखौ दंगानो लाहैनोसै नामा होननानै। स' दखानाव लाबाय आरोना, दा नायबाय थादो। मानिब्लाना एसे खमाव बोखायना लांसै आरोना। ओमफ्राय बिनि चइसआ बेनोखामोन। ओमफ्राय जों बेखौनो लाबोबाय। स' नायदो। दा नै जों दखाननिफ्राय आवगायबोबाय। दा जों पार्लारसिम आवगायलांगासिनो दं। दायो नोंथांमोना नायलांबाय थादो जों लामायाव मा मा जादों। ओमफ्राय नै लोगोफोर नायदो, लामा ससेयाव गारिया गाज्रि जानाय होदो। ओमफ्राय दायो गारिखौ बानायदों। बे गारि बानायनाय खाथियावनो पार्लारा। ससेखौ जों थाबायना थांसै, नायदो। नै जों दा फाइनालि मोनफैबाय। बेनो जाहैबाय पार्लार। जों फाइनालि मोनफैबाय, नायफैदो। ओमफ्राय नै खानाय सिननाय सुरु जाबायानो। बिसोरो खानायखौ सिननानै लाग्रोबाय। नायबाय थादो बिथांमोना मा मा खालामो। ओमफ्राय नै लोगोफोर खानाया सिनखांबाय जोंना। दा बिथांमोना मेडिसिन फोनसिगोन। स' नायलांबाय थादो बिथांमोना माबायदि खालामो। ओरैनो दा नोंथाङा बेहाय मा क्रिम लागायदों? दायो आङो बेयावहा स्ट्रिक्स प्रफेसनेल हेयार स्ट्रेटनिं क्रिम लागायदों आरो बेयावहा। दा लकडाउनावबो गोबाव समहालागि लकडाउन जाना थाबाय। दिनैनिफ्रायसो सुरु खालामनाय जादों आरो अपेनिं खालामनाय जादों। दा बयबो मानसिफोरा मिथियाखै दुखान खुलिदों ना मादों। बिनिखाय जों आंनि लोगो बिथाङा हेयार स्ट्रेटनिं खालामदों फार्स्ट टाइम बे लकडाउननि उनाव। दायो हेयार स्ट्रेटनिं क्रिम फोनगासिनो दङ दायो। दा बेखौ फोननानै 35 मिनिट फोननानै एप्लाइ खालामना दोनगोन आरो। आच्छा, नोंथांनि बे पार्लारा मा नामै बांसिन फेमास जाना दङ दा? दायो उदालगुरियाव ग्लेड इउनिसेक्स पार्लार होनबोला बांसिन सिनायनो मोनो आरो। ओमफ्राय नै दा बिसोर खानायखौ सुबाय। 35 मिनिट दोनदों खानायखौ क्रिम एप्लाइ खालामनानै। ओमफ्राय दा बिसोरो सुबाय।
बिनिफ्राय बिसोरो नै दा हेयार ड्रायारजों खानायखौ फोरानदों। बिसोरो खानायखौ फोरानखांनायनि उनावनो स्ट्रेट खालामसिगोन। नायदो बिथांमोना मा खालामो। बिनिफ्राय नै खानायखौ फोरानखांनायनि उनाव बिसोरो नै दा बोनायखौ स्टार्ट खालामबाय। नोंथांमोना नायलांबाय थादो। बिनिफ्राय नै दा बिसोरो बोखांबाय। ओमफ्राय लोगोफोर आंनि खानाया कालार दंमोन, बेनिखाय कालार थानायखौ एसे गाज्रि नुदों। बे कालारखौ सिनबानो दायो स्ट्रेट पुरा स्ट्रेट नुसिगोन आरोना, नायलांबाय थादो। बिसोरो बोखांबाय। बिनिफ्राय नै लोगोफोर बिसोर दा खानायखौ फाइनालि सिनबाय। दायो नायलांबाय थादो सिनखांनायनि उनाव आंनि खानायखौ माबायदि नुयो। स' बिथांमोना दायो खानायखौ सिनगासिनो दं। दा नायदो। बिनिफ्राय नै दा लोगोफोर बिथांमोना खानायखौ सिनखांबाय। खानायखौ सिनखांनायनि उनाव बिसोरो मोनसे मेडिसिन होबावो। बिथांमोना बे मेडिसिनखौ दायो एप्लाइ खालामगासिनो दं। नायदो। नै दा लोगोफोर बिथांमोना खानायाव मेडिसिनखौ एप्लाइ खालामखांबाय। खालामखांनायनि उनाव बिदिनो बिसोरो 30 मिनिट बा 35 मिनिट बिदिनो एप्लाइ खालामनानै दोनो। बिनि उनाव बिथांमोना सुसिगोन। स' नायलांबाय थादो। बिनिफ्राय नै लोगोफोर दा खानायखौ सुखांबायमोन। आं खानाय सुनाय भिडिअखौ लायासै। दायो बिथांमोना खानायखौ फोरानगासिनो दं। खानाया फोरानखांनायनि उनावनो जासिगोन आंना स्ट्रेट। स' दिनै भिडिअआ बेसेयावनो दोनथ'बाय। स' आं बेखौनो निमाहा बिनाय थाबाय जे आं आंनि भिडिअखौ दिनै जोबजासिम लाबोनो हायासै। बिनि थाखाय नोंथांमोना आंखौ निमाहा खालामगोन। आरो बोरै मोनखो अन्नानै कमेन्ट बक्सआव खोन्थाहरगोन होननानै